जोङो दिनै आइजो उदालगुरि जिल्ला आइजो गांखंआ स्कुटि रेलि लानाय हाबाफारि लानाय जादों। जों मोनथाम ब्लकजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनिया सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों नुदों गोबां ब्लकफोराव गोबां गारि बुख्रेबनाय, गोबां मानसि बुनाय, गोबां बायदि रोखोमनि जाथायफोर जागासिनो दङ। जाहाथे बेफोरो दाजाथों, बिनि थाखाय जों सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव आइजोफोरा मा बिफाव लागोन? फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो आइजोफोरा गोबां स्ट्रङै जोङो बिफाव लागोन। जों जेसांखिनि लाना दायथ' लानांगौ जों लानानै खामानिखौ मावलांगोन। आइजोफोरखौ इउपिपिएलनि आइजोफोरा साइस गैया बाइस गैया थांखि बुंख्रेबनानै आंबो खोनानो मोन्दों। आंनो बिपिएफनि सानैसो लोगोफोरा खिन्थादों। बिपिएफ दोलोआव महर गोसा आइजोनि बाजार सोलिगासिनो दङ। बेखौ आं खोनादों। आं बेखौसो खावलायनो सानदों, जायफ्रा महर गैया, सेला सोबजानाय बिथांमोननियाव दङ महर गोसा नङि, बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों। बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोआव फै, जों खौसे खामानि मावलांगोन। जों खौसेथियै जोङो मोजां सान्थि भाबै जों खामानि मावलांगोन। जायफोरा रेजेकआव गोलैदों बिथांमोना जोंजों थाबैनो फैनांगौ, आं बेखौ खावलायनाय थाबाय। फैबाय थानाय बिसायख'थियावहाय नोंथांमोना इउपिपिएलनि जानानै जा खामानि मावगासिनो दङ, बे उदालगुरि बियाबावहाय इउपिपिएलआ देरहागोन ना? जों नुदों दाथ' जोंनाव 100% देरहानाया सिउरखा। मानोना जों आइजोफोरनियाव गोबां गामि सेल्फ हेल्प ग्रुप गोबां जायगायाव जों बेरायदों। आइजोफोरखौ जों लोगो हमनो, गासिबो आइजोफोरा जोंनो गोदान मानसि नांगौ, जोंनो गोदान केन्डिडेट नांगौ, बेखौ नुदों। आरो गोबां साइलेन्ट भटार, जों गोबां साइलेन्ट भटार जों मोननो थांगासिनो दङ। देरहानाया डिफेन्सारा 100% सिउर। बिपिएफनि गासैबो चेयारमेन आरो मेम्बार, एक्स चेयारमेन, एक्स मेम्बारफोरा जोंनो साइलेन्ट भट होनो थांगासिनो दङ। बेखौ रिहन सारा मिन्थिया। बिथांमोना जों लोगो हमैबा नोंसोरनो होगोन होननानै जोंनो खोथा होनानै दोनदों। दिनै जोङो उदालगुरि समस्ति हिसाबै जोङो मोनसे आइजोफोरनि रेलि लादोंमोन। बेवहाय जोङो 400सो माने आइजोफोर जोङो मोननो हादों। मानो होनब्ला जोंहा साननैल'सै इलेक्सना। माने जोङो मा होनना बुंगोन, जोङो दा जोङो रेडि जाखाबाय आरो 9 तारिखनिखौ बेनो। आरो जोंहा दिपेन बर' साराथ' देरहाथारगोन, बेखौ जोङो मिथिखायो। आरो जों नुनो मोनदों बे साननैसो गोबां जोंनि बियाबावहाय एबा जोंनि समस्तियावहाय हिंसायारि जाथायफोर जाबाय थादों। बे हिंसायारि जाथायखौ नुनानै इउपिपिएलनि आइजोफ्रा गिगोन नामा भट होनो? इउपिपिएलनिफ्रायथ' बेबायदि गिया, खिन्थु बेफोरबायदि जाथायखौथ' बिपिएफ हानजानिफ्रायसो खालामबाय थादों। साननैसो सिगाङाव जोंहा गारि बुख्रुबनायफोर जों नुनो मोन्दों। मैया जोंहा सान्तिपुर प्राइमारियावहाय जोंनि बारग' आफादगिरि प्रलिप बाग्लारिखौ बिथांखौ बुदों। खिन्थु बेफोरबायदिखौ जों मोजां मोनाखै। बेफोरबायदि खालामब्लाथ' जेनेबा बिपिएफ हानजानि बिथां रिहन दैमारिया भट मोननानै जिखिलांगोन बेथ' नङा। जोंथ' आइजो हिसाबै जों लुबैयो आरो जे जोङो बेफोरबायदि दाङाबाजि दा जालायथों, जों बेखौ लुबैयो दे। मानो होनबा जोंहा साननैल'सो दङ आखायाव। बिथाङा बोरै देरहानो? दिनै दिपेन बर' सारखौ बयबो मोजां मोननानै जोंहा हानजा हिसाबैबाबो जोंहा स्ट्रं जादों। आरो बिथांखौ ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय नायगिरग्रा मानसिफोर दङ। बिथांमोना बयबो दिपेन बर' सारखौनो नायगिरदों। मानो होनोब्ला बिथां रिहन दैमारि साराथ' बहुद बार एमएलए मन्त्रि जाबोनाय हिसाबै दा बिथां दिपेन बर' सारखौनो बयबो भट होगोन बेखौ बुंदों। आरो जों बेखौ मिथिखादों। आरो खोनानो मोन्दों गोबां बिपिएफ हानजानि आरो गुबुन गुबुन हानजानि मानसिफ्राबो दिपेन बर' सारनो भट होगोन होननानै। नंगौ बियो, जों बेखौबो मिथिखादों। मानो होनबा बिपिएफनिफ्रायबो माखासे कर्मिफोरा जोंखौ बुंदों। आरो बेबायदिनो बेलेग हानजानिफ्राबो जोंखौ बुंदों जे जोङो ओरैनोसो बिपिएफआव दङ, खिन्थु जोङो भटखौ थुनाय समावहाय जोङो बिथां दिपेन बर' सारनोनो ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन होननानै बेखौ बुंदों आरो जोंनि सिगाङावबो। नोंथाङा जेरै बुंदों, नाथाय जोङो बिनि बेरेखायै मोनफा मोननै सावगारिबो जों नुनो मोन्दों। जेरै दाखालि सन्जय सरगियारिया थांबाय, थिग बिदिनो दिनैबो जों नुनो मोन्दों ससियेल मिडियायावहाय बिथांजों लोगोसे बिथांजों थाफानाय सुबुंफोरा गोबांहाय बिपिएफआव जइन जादों। बेफोर खहा खालामगोन नामा? बेफोरो जोंनि थाखाय जेबो खहा नङा। मानो होनबा थाङा नङा थांदों, जे सानैसो कर्मिफ्रा थांदों। आरो
आंनि बादिब्ला आं सानो जे मोनसे हानजायावनो जुदि मोनसे दलाव जुदि खामानिखौनो मावनो हायाब्ला आरो बेलेग दलाव थांनानै मा खामानि मावहैनो आरो बिथांमोना माबायदि मानसि जों मिथिजोबखायो माने अबावबा रिहुन दैमारि सारनिफ्राय एसे थाखाफोर मोनबाय बायगोन नामा हो इलेक्सननि समावहाय एसे रानला लानसि बा गाव मोनगोन नामा आदाय खालामनो बेफोरबायदि माने साननानैसो थांनायखौ जों मिथिखायो आरो बेबायदि नोंथांमोना फोथायोना नोंथांमोननि बिजाथि दिपेन बर'आ देरहाथारगोन होननानै दिपेन बर'आ देरहागोन बे सियर जों बेखौ बुंनो हायो मानो होनब्ला जोङो बहुत खस्थ' खालामदों जोङो आइजो हिसाबैबो आरो जोङो फिल्डआव थांदों सुबा मिटिंफोर लांदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौबो जोङो लोगो हमदों बेबायदिनो माने दिपेन बर' सारा गोदान हिसाबै बिथांनियाव जेबो दागि गैया दासिमबो माने बहुत माने रायजोफ्रानो बिथांखौ सापर्ट खालामदों आरो बेखौ जों मिथिखादों आरो जोङो मोनसे माने मिथिदों आरो फिल्डआव हाबनानैहाय जे BPF हानजानि बा बिथां रिहुन दैमारि साराबो हयथ' बुंदों जे नांगोलनो भट होआब्लालायनो BTC सरकारनिफ्राय आसनि मोना आं बेखौनो बुंनो सानदों जे BTC सरकार जाखांनायनि उनावहाय जे सेंग्राफोरनो जुबफोरनोबो 2 लाख होगोन होननानै बुंदोंमोन बेखौबो सोर मोनखो आरो मा आसनि होबावनो अरुण'दय आसनियाबो जोंहा स्टेटनि आरो ओमफ्राय उद्यमिता आसनियाबो स्टेटनि माने आइजोफोराबो दिनैनि दिनाव रावबो मिथियै गैला आरो मिथिबायना गासैबो मिथिजोबखादों बुजिजोबखादों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राबो आं बेखौनो खावलायनो नामायो जोंनि बिमाफोरखौ दिनै अरुण'दय दानजानायनि बयबो गाबलायदों दुखु मोनलायदों आरो बेराफारसेथिंहाय जोंहा जल'फोराबो जेनेबा 2 लाख थाखाखौ होननानै बिथांमोना बुंदोंमोन बेखौबो मोननो हायासै किन्तु दिनै जोंहा साननैल'सो आं बेखौनो जोंनि बिमाफोरनिसिम गुरै खावलायनाय बा रायजोफोरनिसिम गुरै खावलायनो नामायदों जाहाथे बे बाराव अननानै बिथां दिपेन बर' सारनो ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन होननानै जोङो माने आसा लाखिदों आरो बयबो माने बेबायदिनो भटखौ होलायगोन होननानैबो आसा लाखिदों आरो बिथाङा देरहाखागोनबो आरो